न'खर गारनानै सोरबा थाइनैसो थाखानि लबनि थाखाय दिनैनि समाव आफादखौ सालाया, पार्टीनि टाइटेल टेग लानानै थाया। बयबो मोनसे सासपेन्स स्टोरी गालांबाय जोंना हाग्राम महिलारी सारा जौ फाग्ला, सोरबा ड्राग्स फाग्ला, सोरबा जुवारी। केबिनेट मिनिस्ट्रिखौ लागोन होननानै बिथाङा फोरमायलांदों। स' बिथांमोना दिनैनि समाव फुटबल बायदि जोगार जानाया बे रोखा। बेनिखायनो माखासे बेसलेस खोथा, इउजलेस खोथा, गनायथावि खोथा, समाजाव रुजुजायै खोथाखौहाय दिनै सासे गोरों व्यक्तिया गावखौनो जुदि सर्बश्रेष्ठ होनना सानदोंबा बिथाङा दिनै बेफोरबायदि राव सोदोबखौ बाहायनो मानो एसेबो लाजिनो रोंदिया। दिनै सासे गोरों व्यक्ति, सासे फोरोंगिरि हिसाबै बिथाङा मोनसे समाव सिनायथि मोनदोंमोन, जायनि जाहोनाव दिनै बिथांखौ बा NDFB आफादाव दिनै बिथांखौ मोनसे गिदिर मासि होनानै मोनसे सन्मान होनानै दिनै गादियाव फज'नानै दोनदों। बै रायजो राजाफोरा जायनाखि बिथांखौ दिनै फसंदों, दिनै बिथांखौ मोजां मावगोन, हारिनि फारसे सिन्था खालामनानै मावगोन, बिथांमोननि अभाब अभियोगखौ सुफुंगोन होननानै दिनै बिथांनि सायाव मिजिंथिनानै बिथांखौ दिनै मोनसे मोजां प्लेटफर्माव दिनै फसंनानै दोननायनि उनाव दिनै रायजो राजाफोरखौ बेफोरबायदि गाज्रि रावजों सोंखारिनाया बेसेबां गनायथावना जागोन। दिनै सोरबा BPPआनो होन, सोरबा UPPआनो होन, बेयावहाय दिनै गोबां रायजो राजाफोरा साननो गोनां बिसय जानानै फैदों। रायजो राजा नोंथांमोना दिनै नैबेनि फारसे खुनु पार्टिया पार्मानेन्ट नङा। सोरबा रायजो राजाफोरा खुनु पार्टिनि टाइटेल टेग लानानै थाया। बयबो भट थुनाया गाव गावनि मोन्थाय। इलेक्सनखौहाय लानानै दिनै सोरखौबा गाज्रि रावजोंहाय बाराद्राय नांगौनि बारा सोंखारिनाया नैबे जुक्ति जायाखै। आरो लोगोसेनो सोर बुङा जे दिनै BPF दोलोआव मात्र लोंख्रुबग्रा, जाख्रुबग्रा, ड्राग्स बायदिसिना जाग्रा, समाज सिबिनायनि खुनु आखल आखु गैयि, गियान गैयि ड्राग्स जाग्राफोरखौ दैदेनग्रा दोलो होनानै दिनै बेबायदि बुंनो थाखाय बहानिफ्राय सोर फोरोङा? नैबेसो आसरित खोथा जे दिनै सासे गावखौनो जुदि सासे जोबोद गोरों व्यक्ति, बयनिबो मादाव गावल' सासेल' नायल' जाल' होननानै सानदोंब्ला दिनै बेफोरबायदि बुंनाया जुक्ति जायाखै। आरो बे थारैनो बेनि फिनजाथायखौ रायजो राजा नोंथांमोनासो हरनांगोन, नोंथांमोनासो बेनि फारसे बिजिरनांगोन, नोंथांमोनासो बेनि फारसे गावनो सिन्था खालामनानै नैबेनि फारसे बुंहरनाया गाहाम। आरो दिनै सोरबा BPFखौ मोजां मोननानै BPFआव थांगोन, गाबोन सोरबा UPPआव मोजां मोननानै UPPआव थांगोन। बेदि सोलाय सोल'आ जाबाय थायो। नैबेनि गेजेरावनो मोजां गाज्रिखौ रायजो राजाफोरा जेब्लायबो गनखौ खेवनानै मोजाङै नोजोर होनाया जोंनि समाव दिनै जोबोद गोनांथि जानानै फैदों। आरो लोगोसेनो खोथा बाथ्राजोंल' दिनै जोङो गोदावबाय थानो नाङा। जोङो बेफोरबायदि बुंनायनिफ्राय जोङो कम्पेयार खालामनानै नायनांगोन जे बिथांमोना थारैनो जेरै बुंदों ओरै मावनो हामादोंना हायाखै। दिनै बिथाङा बुंदों सोरबा सासेखौ जे सोरनिबा खारन, सोरखौबा दिहुननायखौ जुदि खारन बानायनानै बिथांमोना जुदि गावनि एम्स एन्ड अबजेक्टिभ्स बानायनानै लायोब्ला, मुभमेन्ट खालामोबा, बियो खुनु जुक्ति गैयै, बेसलेस, इउजलेस होननानै बिथाङा गुबुनखौसो आसि थुदों। नाथाय बिथाङा दिनै गाव जि बुंदों, गाव जि मावदों, नैबेनि फारसे दिनै गावनि फारसे आसि थुनानै लायोबा बे साबसिन हामसिन जागोन होननानै आङो बुंनो सानदों। आरो बेलाफारसेथिं जोङो बिथांनि जिथु खामानि फिडबेक, जों बिथांनि फारसे नोजोर होयोब्ला दिनै बिथाङा मोनसेल' फरेस्ट डिपार्टमेन्टखौनो जुदि मोजाङै सामलायनो रोङाखै। दिनै बिथाङा पलिटिक्सआवहाय गोदान आथिं होनानै दिनै गावनि खुगाजोंनो गावनो जामब्रनो थांगासिनो दङ होननाय बायदि मोनसे परिबेस जानानै फैदों बिथांनि फारसे। आरो फैबाय थानाय समफोरासो खोन्थासिगोन रायजो राजा नोंथांमोना नैबेनि फारसे मा राहा लायो। नैबे नोंथांमोननि सायावसो हगारनानै होबाय आङो। न'खर गारनानै सोरबा थाइनैसो थाखानि लबनि थाखाय दिनैनि समाव आफादखौ सालाया। आरो बिथाङा जे बुंदों बे थारैनो आफादखौबो बुंदों, लोगोसेनो रायजो राजाफोरखौबो बुंनाय बायदि जाहैदों जे बिथाङा बुंदों BPF दोलोखौ सापर्ट खालामनाय माने बिथांमोना लोंग्रा जाग्रा बायदिसिना होननानै बिथाङा एक्सेट्रा गोबां खोथा बुंलांबाय। स' खनले फोरमायबाय थानो गोनां गैया। आं बिथांनि क्लिप्सखौ नोंथांमोननि सेराव दिन्थिनानै होगोन थाबैनो। फंनैसो खोथा दंबावो, नैबेखौ फोजोबथारनोसै होननानै सानदों। BPF हान्जाखौ दिनै बिथाङा ड्राग्स जाग्रा, जौ लोंग्रा, जुवा गेलेग्रा बायदिसिनाजों रुजुनानै बिथाङा बुंदों जे बिथांमोना बे दोलोआ नैबेफोरबायदि रायजो राजाफोरखौसो दैदेनो होननानै बुंदों। दिनै अब्ला कास्टम बसुमतारी आदा बिथाङा जुदि UPPआव जइन जानायमोनब्ला, बिथांखौ मोनसे समाव जेब्ला जइन जायो आलु गेसाव होनना बुंदोंमोन। दिनै गावसोरजों जइन जाहैनायमोनब्ला बे मोनसे आपेल जागौमोन। थिग बिदिनो दिनैनि समाव बक'आ बिथाङा NLFBनिफ्राय दिनै गावजोंहाय जइन जाहैदों, आखाइ हमफायदों। दिनै बिथाङा सना बायदि बिथांखौ फोरमायगोन। नाथाय दिनै सोरबा जइन जायाखै, बिथांमोना माने दिनै बिथांनि थाखाय बिथांनि नोजोराव एमलेस, अबजेक्टिभ गैयि बा समाज सिबिनायनि खुनु आखल आखु गैयि, समाजनि फारसे सिन्ताधारा गैयि बायदि होनानै बिथाङा दिनै बुंनो साहस दिनै बिथाङा बुंबाय। नाथाय बिथांमोनानो जुदि गावजों आखाइ हमफाहैनायबा दिनै बिथांमोना अरिजिनेल जागौमोन, रियेल जागौमोन आरो हारि सिबिसुला जागौमोन। जोबथेसालियाव थानाय सुबुङा खोनानो मोनब्ला बे दुखु नांगोना नाङामोन।
आसरित खोथा मोनसे बुंलांबाय जायनाखि फाउन्डार बिथांखौ दिनै बिथाङा जि प्लेटफर्मनिफ्राय गाव मोनसे इमेज मोनदों बेखौनो दिनै बिथाङा सोंखारिदों। आंहाथ' नैबे खोथानि फारसे हजमानो जायासै, नाथाय आं आसा खालामदों NLFB-नि आदामोना नैबेनि फारसे खेंफारथिखौ थाबैनो लाबोगोन होननानै। एसे जोबोद माने बेसलेस खोथा बियो, इउसलेस खोथा। सासे मूर्ख व्यक्तिफोरासो नै बेफोरबायदि खोथाफोरखौहाय बानसावो। इलेक्शन केम्पेइन खालामदों खालाम, इलेक्शन केम्पेइन खालामनायनि गोबां आयदा दङ, नाथाय बेफोरबायदि खुगाजों माखासे नंखाय बांखाय बाथ्राफोरखौ बुंलाबायनानै सोरखौहाय मा बुजायनो नागिरदों बेखौहाय बिथाङासो मिथिसिगोन। आচ্ছা जियानो हक, जायफ्रा कुनु अबजेक्टिभ गैया, जायफ्रा कुनु आइडियोलजि गैया, बिथांमोना होनो रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बख'वागौमानि जोङो मुभमेन्ट खालामबाय थागोन। रन्जनखौ बख'नायानो खारन जायोब्ला मुभमेन्टनि मा हारि सिबिगोन? आफाद दाफ्लानायनि मुङाव फैसा खांनानै समाजनि गेजेरावहाय माने मा होनो असान्ति सृष्टि खालामनो नागिरोबा जों बख'नि NLFB बिथांमोनानो अरिजिनेल NLFB-खा। दिनै तामुलपुर बियाबाव जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय आरो निष्ठाबान मोनसे सानस्रिजों खामानि मावनायनि थाखाय BPF दोलोनिफ्राय लैहोर दिनै जोंनियावहाय जयेन जागोन। 2500 जोंनियाव जयेन जागोन। बेनिनो 170 NLFB बिथांमोननिफ्राय फैदों। बिथांमोना दैदेनजादों NLFB-नि आफादगिरि बक' दैमारिनि गेजेरजों। बिनि अनगायैबो एक्स NLFB वार्कारफोरबो बेवहाय दिनै जयनिं जागोन। बिनि बिबाङा दासिमबो आंनाव फैथ'वाखै। टटेल जोंनाव 2500 गुबुन पार्टी आरो पलिटिकेल पार्टीजों लोगोसे जोंनि समाजारि आफादफोर मेक्सिमामलि BPF-निफ्रायनो जयेन जागोन। जोंनि पिपल दोलोनिफ्रायथ' बिदि थांखायाखै, सासे सानै थांदों। जेरै नोंथांमोननि बे हालामनिफ्राय सासे नेहाथारिमोन, मा नाम मोनलाय बियो? जितेन मुसाहारि बिथाङा थांदों। बिथाङाथ' माने मास मोनसेयाव खेबब्रै खेबबा बिथाङा सिपनियावहाय फैसा बियोमोन। नंखाया, जेनुइनलि समाज सिबिसुलाबो नंखाया, जेनुइनलि इयुनखौ साननो हाग्रा मानसिबो नंखाया। बेनिखायनो बिथांमोना जौ फाग्ला, सोरबा ड्राग्स फाग्ला, सोरबा जुवारि, बेफोरबायदिखौ दैदेनग्रा BPF हान्जानि खाथियाव थांदों। बेवहाय जोंहा जेबो खर' सानांगौ गैया, हारिनि बेवहाय जेबो लस गैया। खिन्थु जोंनाव जायफोर फैदों बिथांमोना हारि अनसुला, इयुनखौ सानग्रा, खौसेथिखौ लुबैग्रा, सान्थिखौ लुबैग्रा। बेनिखायनो जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा सान्थिखौ गायसननो हानायनि थाखाय जोंनि इयुनखौ गेरेमसा हारि दानाय बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा सानस्रि, बे सानस्रिखौ जाफुंहोनायनि थांखिजों जोंनि जा खामानि मावनाय बेखौ मोजां मोननानै दिनै पिपल दोलोआव लैहोर हाबफैदों। बिथां बुंनाय बायदिहाय नोंथांमोननि फिडबेकखौ नांगौ। बिथांनि बुंनाया थारैनो बेसेबां गनायथावना जादों बा जायाखै, नैबेनि फारसे आसा खालामदों नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरगोन। दुखुनांथाव खोथाया नैबेसोदि दिनै NLFB आफादा एम्स एन्ड अबजेक्टिभ्स गैयै आफाद होननानै बिथाङा बुंदों। नाथाय बिथाङा मा बुंनो सानदों दिनै स्पष्ट जोङो बुजिनो मोनो। जाय गावखौ अनसायदों बेयो मोजां, गाज्रिबाबो मोजां, सोरबा फाग्ला जुवारुबाबो मोजां। नाथाय जाय गावजोंहाय हेफाजाब होफायाखै, गावजों आखाइ हमफायाखै, बेफोरोनो बिथांनि सेरावहाय, बिथांनि नोजोरावहाय गाज्रि जायो बा बिथांमोना जौ जुवारु, जौजों गफबनानै थाग्रा, समाज सिबिनो रोङि, एम्स एन्ड अबजेक्टिभ्स गैयि होननानै बिथाङा फोरमायनो नाजाबाय थादों। बिथाङा दिनै गावखौल' गावनि निजेनिखौल' सार्थबाजि मोनसे सिन्था खालामनानै दिनै गावखौनो BTC हालामनि मोनसे वान पिस, सासे अनलि वान पिस, गावल' सासे व्यक्ति, गावल' एक्जिस्ट खालामो बायदि दिनै बिथाङा सिन्था खालामदों। नाथाय बे जोबोद दुखुनांथाव। दिनै जोबथेसालियाव थानाय बिथांमोनासो मिथिगौ बिथांमोननि दुखु खस्थ'आ बेसेबां, बिथांमोना मा फोरमायनो सानदों, मा लुबैदों, समाजाव फैनानै बिथांमोना मा फोरमायनो गोनां दंमोन, बिथांमोननियावनो बे थालांसिगोन। नाथाय बिथांमोना दिनैनि समाव जोङो स्पष्ट बुंनो हायो जे बिथांमोननि जिथु थांखि, एम्स एन्ड अबजेक्टिभ्स, बेयो टटेलि मोजां मानसिखौहाय बिथांमोना माब्लाबाबो सिबिनो रोङा। नैबेखौहाय दिनै बिथाङानो गावनि खुगाजों फोरमायनानै लाबाय।
बिथांमोना गिदों दि दिनैनि समाव रन्जन दैमारि बायदि बिथांखौ रन्जन दैमारि बायदि सासे मैखोम दैदेनगिरिखौ दिनै समाजाव लाबोनानै होयोब्ला बिथांमोना दिनैनि समाव फुटबल बायदि जोगार जानाया बे रोखा। बेनिखायनो बिथांमोना हाबाबो बिथांमोना बेखौ नाजानायाव गैया। नाथाय खोथाखौ दानस्लायनानै बिथांमोना गुबुन फारसेथिं बोबथिंनानै लांबाय थायो, जेरावनाखि रायजो राजाफोरा कनफिउसन जानानैहाय नैबेनिफ्राय डाइभार्ट खालामनानै खोथाखौहाय दानस्लायनानै गुबुन फारसेथिं नाथ्रोद नुथ्रोद लांनानै दोनहैबाय थानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। जियानो हक फैबाय थानाय समखौ लानानै फैबाय थानाय 2024नि इलेक्सनखौ लानानै हाग्रामा महिलारि सार 100% सियर होननानै बुंदों जे मोन्नैबो लकसभा बियाबावनो बिपिएफ दोलोनिफ्राय देरहासार जागोन होननानै। आरो इमानुवेल मसाहारियाबो फिन खनसे अफिसियेलि दिनैनि CWCआव मिटिङाव एटेन्ड जानानै बिथाङा जयनिं फर्मेलि जाबाय आरो लोगोसेनो बिथाङा मोजां बिबुंथि होलांदों। स' नैबेखौबो नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दङ। इन्टारेस्टिं खोथाया नैबेसो, हाग्रामा महिलारि सार बिथांनाव गोबां सिक्रेट्स दङ। बिथाङा मोनसे खोथा नाथाय रायलायनायनि गेजेरजोंनो बिथाङा फोरमायलांदों जोबथारनायावहाय जे 2024नि इलेक्सननि उनाव दिल्लीयाव सोरबा सासे नङा सासे केबिनेट मिनिस्ट्रिखौ लागोन होननानै बिथाङा फोरमायलांदों। स' मोनसे सासपेन्स स्ट'रि गालांबाय जोंना हाग्रामा महिलारि सारा। स' नेबाय थासिगोन जोङो फैबाय थानाय समफोरखौ। एन्ड बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ नैबेसेनोसै, बारा गोबाव बुंनो सानाखै, नोंथांमोननि समखौबो आङो बारा गोबाव लानो सानाखै आरो भिडिअ'नि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जालांबायबा आसा खालामदों नोंथांमोना निमाहा होगोन होननानै। थ' बिदिब्ला लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअ'। टिल देन स्टे टिउन, बाय बाय।